गाइसफोर तारमाने बुस्थुखौ गोजौ थिखांदोंमोन आरोना नै बेसेबा गोजौ माने दै टेंकिसोआव थिखांदोंमोन आरोना 2 तालायाव थिखांदोंमोन बोरै बोखो फाग्ला नै थुब्ला थांबासो थिनदोंमोन नै हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय YouTube चैनल बेनिफ्राय भिडिअ जागायजेननायनि सिगां मोनसे खोथाया जाहैबाय दारि सिनबाय नालाय मुस्लिम बायदि नुदों बांगाल बायदि नुदों नै बेबो दाखालि बुंखांबाय नामा बेनिफ्राय गाइसबो जोंफोर बायदि मानसिया ना माब्ला हर जानानै गोजोन दो उन्दुनो मोनगोन जायो आरोना मा होननानै बुंनो बे सानैसो भिडिअआनो क्लियार जायाखै आंहा इउटुबाव भिडिअ होनाया माने कन्टिनिउ जायाखै मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिगोन मानो कन्टिनिउ भिडिअ होनो हायाखै ओरैबायदि बेस्ट गाइसफोर मा होननानै बुङो थेवब्लाबो एकदम नाजादों साननैजों सानथामजोंबाबो कन्टिनिउ भिडिअ होनो नोंथांमोननि थाखाय गाइस फैलायबाय दायो हर जाबाय नालाय मोना दोहैनो फैनायालाय 5टा बाजियाव न' मोनफैबाय मालायनाव हाबा मावनानै जाग्रा नालाय खामानि मावनानै फैखांबाय आरोना दा बे खामानि मावनाय भिडिअखौनो एसे खिथिनो नागिरदों आं गाइसफोर नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट बा नायलांदो गाइसफोर बिनिफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैबा जल्दि साबस्क्राइब खालामना होदो गाइसफोर चलो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट मावना जाबावगौ बेटा मिस्ट्रि फैसा जाबावगौ नुदो बेसे 2 ताला गोजौ खामानि मावनानै जानाङो मिस्ट्रिफोरा सयथिनोबो नैबे न'निफ्रायबो गोजौ गाइसफोर नैबे न'निफ्रायबो गोजौखा नै बेयाव गसंनानै जों नै बेयाव दै टेंकि बानायगासिनो आरोना साला इमान गियाल'ना सयथिनोबो नै नुवाखै आयौ नै बेसेबां ग्रं गथ' जायालै बे मोनसे हास'नाय फाग्ला मिस्ट्रि खामानिखौ गारनांसिगोन जानाय जीबनर कथासे भाई बे आसाम टाइपखौबो जों लुनाय गाइसफोर बे आसाम टाइपखौ नैबे सासे बिनिफ्राय आं बेखौबो जों लुनाय बैखौबो जों लुना आरो बैयाव मोनसे दंबावो बेखौबो जों बानायगासिनो र' देखायगासिनो बेलाय गाइसफोर नायनानै लाब बेनो जोंनिया डेन्जार बानायखायो टाइल्स होजोब्बाय आरोना बियो नोंलाय बेखौलाय मा दांनो दरखार जादों आरो नैबेयाव खिग्रा बेनिफ्राय बेयावबो खिग्रा बबे नों थानाया मामोनलाय फोरोंनायनायजों मामोन सुसु होनग्रा बेनिफ्राय बेयाव दुगैग्रा गाइसफोर नैबेयाव दुगैग्रा आरोना बेनिफ्राय नैबेयाव सुसु होनग्रा नैबेयाव होनग्रा ओमफ्राय बेयावबो होनग्रा टाइल्स होनाया गासिबो जाजोब्बाय बरिया सुपार होखादों जोङो बेनिफ्राय नैबेयाव माने हाथाय फुबाला माबाग्रा आरोना मा होनना बुङो ब्रास नायै हाथाय फुग्रा आरोखि हाथाया आंनिया नै सेस माबा जाजोब्बाय गयफोरखौ बारा जायो नालाय ओरैनोथ' बेलेग बुस्थु जाया गयल'सो जायो गाइसफोर सिखर गुटखाफोरखौथ' जाखाथारा बेनिफ्राय नैबे सासेया दों सिखर जाबाय 1 नम्बरलै आयु मा बुस्थु बेलाय गियाल' नालाय सयथिनोबो सेस ओमफ्राय दा बेखौ फिटिं खालामजोबनांगौ जाबाय आरोना बियो सवार बियो माने गोजौ होग्रा ना बे माबा मा होनना बुङो दुगैग्रानिलै बियो दुगैग्रानि मा होनना बुंगोन नामखौबो मिथिलायलांला बेफोरखौ दा सेस फिटिं खालामजोबनांगौ नै जुगार जन्थ्रफ्रा सफैजोब्बाय बे जाखांबा ना बेयो जाखांबा थैद साला भिडिअ'आनो मानि दावराव बेयो जाखांबाला सिगां नैबेयाव खिग्रोगोन आरोखि रमा बेयाव खिग्रोगोन आङो बेनिफ्राय बेयाव हासुग्रोगोन सिगां नैबेयाव सवारजों बैयाव सवार लागायगोन नैबेयाव सवार लागायगोन बेयाव दुगैहायग्रोगोन आं मालायनिबाबो आरोखि ओरैजाय बेनिफ्राय दायो नैबेखौ बानायगासिनो जोङो नैबेखौ नायनानै ला नैबे इथाजों नैबेखौ बानायगासिनो बेबो सुपारानो जागासिनो जों बानायनाय नालाय लागाव डेन्जार गाखोगायो जोंहा बिथाङा बेनिफ्राय नों हासुनो ओंखारदों ना हासुखांबाय र' मा हासुग्रोन दे दासो जादों गाइसफोर तारमाने बे बुस्थुखौ गोजौ थिखांदोंमोन आरोना नै बेसेबा गोजौ माने दै टेंकिसोआव थिखांदोंमोन आरोना 2 तालायाव थिखांदोंमोन बोरै बोखो फाग्ला नै थुब्ला थांबासो थिनदोंमोन नै दा
बेनिफ्राय मालिका मोखांसिम सुइटिनोबो दाथा होबाबो थायाखै मा खालामबावगोन दा सुइटिनोबो नै जारलासो आयु एबा गोजौ नुदो मिस्ट्रि जाबाला माबायदि गोजौ गोजौ गाखोनाङो सुइटिनोबो जारलासो बे सिङाव हाबना थानोसो गोसो जाबाय ओइथिं गारि लामा हनै गारि नेपालासो नायना थि मिनिखोनि टाउनाव साला नेपालमोन बानायनायमोन बे ससेखौ नुवाखै माबायदि बानायना हरदो जोंसो खस्थ' मोनबाय गोजौनिखौ जों बानायबा जारलासो बुखिलाय मा बुखि ओइ नेपालखौ बुखिलाय दे जा दे जा मिल्क मोनसेया गोसोम मोनसेया गुफुरसो बेखौ मिक्स खालामजोबनांगोन मोननैजों मिक्स खालामना होनांगोन अन्नानै गाइसफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै दिनैनि थाखाय बेसेबांखिनियानो गाइसफोर बाय बाय